गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आङो भकतपारा एरियायाव सेनं माजगामि दा आंजों लोगोआव दङ एक्स आर्मि बानेश्वर बाग्लारि, बेनिफ्राय एक्स आर्मि राफोदाय बर'। आंखौ माने मैयानिफ्राय सारमोनानो गावसोरनि जायगायाव एरियायाव देखायगासिनो दङ। बेनिफ्राय मागो दमासि 2024 नाम्बार 1 माजगाव, बेयाव बिसोरनि गामिनि रायजोफोरनि बे मागोनि खाना जानाय नामा, जों बेयाव हाबनोसै, हाबनानै रायजोफोरजों रायज्लायनोसै माबायदि सेनं माजगामि। जों गामिनि फिथा सावगोन ना सावाखै बिसोरो? फिथा सावगोन ना सावाखै? गासैबो बे सेनं माजगामिनि, गासैबो सेनं माजगामिनि मादैमोन, आबैमोन, बाजैमोन, आब'मोन। फिथा सावगोन ना सावाखै? फिथा गैया? अमाया खैथा? अमाया माथाम। वाव, खैथा न'खर दङ? 55 53। बेनिफ्राय गासैबो माने न'नि गासै गथ' गथाय गासैबो माने दिनै पार्टि जागोन आरो ना? दा हराव? दा मोना 6टासोआव जागोन, माने दा खामानि मावगोन आरो ना? अमाया बायनाय ना फिसिखाना दोननाय? बायनाय। माने बे अमा बायनाया फैसाया खांनाय ना दोनखानाय? दोनखाजोबनाय। ओमफ्राय बेसेबां रानखो मागोनि नामाव? नङा, माबाखौ फैसाया बेसेबां रानखो मागोनि नामाव? रानाखै। फैसा राननाय गैया? खुथिया होनायखौबो खाङो दा। बेलागुरावनो दोनो। अके। मानसिफोरा बिराद सुन्दुरि ना? माबाया दैफोरा मोजांथार नामा? साफाथार माथो। बांगालफोरनि खाथियाव थानानैबो सुन्दुरिथार। बोरायबायना? बेनिफ्राय मागोनि न'आव मा सौखो? न'आव आंनो जेबो जाहरथारला। दिसेम्बर गोदोरा रबि मास्टरा थैना थांबाय, दा फिथा सावनो मोनाखैमोन, सावनो मोनाखै। नोंसोर गामियाव फैनानै फिथाखौनो मोनजायासै आं। थांनोसैयाना? नोंसोरनाव दिनैसो सौगोन? गाबोनबासो मोनजागोन। औवा हासुंनिया सोरनाव दं दा? आं मोनजायाखैयानो। दे सोर जाहोहरगोन आंनो औवा हासुंनि? जोंनियाव सावनाय जाया। जगर जाथ'वाखैनो। सावनो बिसामिया जा सावनो मोनाना। औवा हासुंनि फिथा मोनजालाङाबाथ' आं दुखु मोनगोन। मोनसे रेकर्ड जागोन आरो भकतपारायाव फैनानै फिथा मोनजालाङासै। नायनोसै। दासो माइरं सुखांना फैदो आङो। दासो? दा थांना देहैनोसै। सिबिंबो सुना दोनदो। सिबिंनिबो जायो? माइरंनि फिथा, माइब्रा माइरं। औवा हासुंनिया गोथावसिन जागोन ना? औवा हासुंनि आरो बे गाखेर गोखै, आवा गाखेर, सुरा बिदि जाग्रा गलाय। नोंसोरनि गामिया ना बिराद धोनि माथो। धोनि ना? साख्रि मावजोबथारो? सब साख्रि मावजोबो? बेलाय बेयाव जनायफोरा साख्रि आल्ला गोजा। बेफोरो ना?
ओमफ्राय नोंसोरो साख्रि आलानि बिमा बा हिनजाव जामा साख्रि गैयाहाय साख्रि गैयाहाय आलुवायसो बिजामादैफोराबो साख्रि आला गोजा खोमा बिजामादै गैया सासे थानोबो हागौ बिजामादैया दङ दोंनाया हालुवाय गोजा जाम्बा गोजा जोबोर मोजां हा मा संगोन नोंसोरो बिसानियाबो साख्रि आला मा संगोन दे खोन्थाना हो मा खोनानांगौ बिजामादैया साख्रि आला बिजामादैया साख्रि नङा ओइ साख्रि नहय ओइ फिसालायासो साख्रि गोनां फिसालाया साख्रि गोनां ओमफ्राय बिहामजोआ जागोन दे जागोन बिहामजोआ जाम्बिबाबो जागोन जागोनथ' ओंखामखौ संना जाहोबानो जायो रा ओंखाम संनानै बिहामजोनि मोनजालांबानो जाबाय ओंखाम संनाय नङाबा ओंखामखौ मा मोनजागोन बिहामजोफोरा सङाबालाय दिनखौ रुना होनायबा जालांजागौमोन कुकाराव रुना होनायमोनब्ला बेनिफ्राय माबे बेयो कबिनि बिलाइ माबे लाइ बेदरबो जागोन सबजि आरोना बेफोरो मिक्स सबजि बानायगोन तरकारी खैथाबा बनायगोन ना बरिया माने बोसोरै बेफोरबायदिनो जायो कन्टिनिउ मोनफ्रोमबो बोसोरावनो ना जागोन ओमफ्राय मोसागोन बरिया बै सुन्दुरिफोरा ना बिहामजो गोदानखौ मोसानानै हान्थुलरायलाय बिहामजो गोदानखौ एक्सट्रा मोसाहो सब बोराय गोजा बिहामजो गोदान गैला फिथा माखौलाय हाबा जागोन ना माखौलाय माने हिनजावानो गैया खबर होबा आंनि हाबायाव आं हाबा जागोन ना जाया आं गावनो मिथिला नोंसोर माजगावनिया हाबा जानो थांगोन आं खबर होयोब्ला नों खैनाखौ मोनबाय मास लानानै खैना दिना गैया गैया मोनबायनो दखंनो खैना थानायबा नोंसोर गामियाव फैनो हागौमोन फैनो नङामोन नों खैना मोनबायनो दखं फैनो ओमफ्राय इउटुबारफोरा लेक्सारसो मारियोलै डायलग मारियो खबर होदो थांमारथारगोन जोंनि जायगा नायनो नोंनि इउटुबखौनो जों नायबाय थायो नोंनि नाम्बारखौ लाखिगोन आं दे जोंनि जायगायाव थांब्ला सुकिब नुबोगोन दारागाव नुबोगोन बेनिफ्राय जेबो गैला नोंसा आइया मोजाङै दं ना गैया आइयाबो दङ ओरैनो आब'आलाय दङ गासैबो मोजां गासैबो दङ गारिया नोंसिनाथ' फैसा गोनां गोजाखा बास गंसे भारा लादो थांदो नों भाराखौ होबानो जाबाय भाराखौबो आं हरनांगौ भाराखौ हर फिथा सुङाया फिथा सुङा नों फिथा सुङा जायोना जाया फिथा सुङा मोनजालांथारनांगौमोन जोंनो थांसैयानो नों दिनै थांना दे आं थांसैयानो माने मोना ट्रेन थांबाय दे 10:30 आं थांसिगोन मोसानाय आं मोसानायजों जानो थानो सोलाबला आङो थांसिगोन मिया फैनाय नों मिया फैदों मिया फैदों मोजां बेफोरबायदिनो आं बाक्सानि बहुत गोजान बेनिफ्राय बाक्सा मुसलपुर बरमा खोनादों बरमानि बागानपारा थां आं बागानपारानि माथो आंनि न' खाथिनिसो जाबाय नोंलाय बागानपारा सोर लाबनाय नोंखौ बेयाव एसेबां गोजानाव सोर लाबनाय फेसबुकाव खारबोआखैथ' बागानपारानि बुग्लामारिनि न' खाथि जाबाय माथो बै पुर्निमामोनखौ मिथियो कमलमोनखौ मानो मिथिया बाबायालाय कमल दिनैनो खैना लांदोब्रा आं बुग्लामारि कमलनि जावकनि आरो ओमफ्राय जनि आरो ओमफ्राय खावकुसिनि लांदो गालि
नोंसोर सा मोनलोंबा फुदुंबाथ' मोनलोंगोन फुदुंदों